खिदों खोना बुरैफोर रखमनो जि बावगारखायो आङो बालनि सिख्ला मानसि जानानै एसेबां बावगारबालाय मा जानोसै थांलायदो दानिया आरोबाव खेबसे दै नोङो अबेनि आङो लाफाफारानि आइया इहासो दाहालागि फेसबुकआवनो नांबाय थादो आङो फेसबुकआव नांबाय थादोआनो दे नोंहालाय मा अरजादों मानो अरजाया नों गोसोम जेबो खामानिखौनो मावनो नागिरा खालि मबाइल खालि फेसबुक वाट्सएप बेनोल' दहायबो गावखौ ना गोरान बाथोनखौ देनो होबाय बिहासो देयासै जि नेटथाखा आंसो देनांगौ जादो जि बादुलिखा बालनि आंसो बिब' रखम बेनिफ्राय गथ' फिसा साला टेव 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 बखिबाय थानाङा आंखौ मबाइल नायनायफोराव डिस्टार्ब होबाय थानाङा दे एफा मोजाङै रायज्लायहांदोंमोनल'सो बेयावनो फाफ्फे गथ' फिसाया भंग खालामना होबायलाय आंखौ थै हे नाम्बारबो बिबाय देसन नाम्बारखौ होनि र' आंनि नाम्बारखौ बिदों हामदोंआनो र' आंहाबो रायज्लायनो थाखाय रावबो गैयाबो जाखादोंमोन हाव माइ फिसा मैगं खानो थांना मानो फैखो खिरखाखौनो बावगारलांदों आङो आयै थै जाम्बिसोलै नोंबो सासे बै सिख्ला बैसोआवनो जुदि एसेबां बावगारो उनावलाय मा जागोन बुरिबा नोंनियाथ' नंगौ र' आइयाबो थिग बाथ्राखौनो बुंदों आंबा मानो एसेबां बावगारो आं गावनो मिथिलाय लांलाहाय रखरा दे थाब थां माहारै बेनिफ्राय मैगंखौ खाखांनायनि उनाव एवदे एवनानै दोन आं दिनै सोलाबनाय नङा एवा आं मा खानांगौबो एवनांगौबो नामा आब'खौ बुंनो हाया नामा आब'खौ खालि आंखौल' खामानि मावबाय थानो होयो आब'खौबा जेबोखौनो खामानि मावनो होआ दे जागोन दे सानैबो एव लोगो नांनानै नोंसो आब'खौबो मा बुंबावनो बुंबाबो जेबोखौनो बाथा लाया बेफोरबो मार बादुलिखाहाय गथ'आनो बेखौ बुंस्लायस्लाय बुङियानो गाहामसिनहाय बेनिखायनो आं नोंखौनो बुङो नोङो बादुलि नङाना ओइ बालि जोंना आब'आ मानो एसे बादुलिबा खालि मबाइल WhatsApp नायलाय फेसबुक नायलाय ओमफ्राय मा इन्स्टाग्राम मा होनो आरो बेखौल' आरो बेनोसै आरो नोंबो मा समायना आरो आङो नोंनि प्रफाइल पिक्चारखौ नुनाय लोगोनो लाइक खालायखादोंमोन बेनिफ्राय नोंनि मुङालाय मा आंनि मुङा लाइमोन नोङालै ओइ नोंनि रावा जि समायनाखा नोंगौ आंनि रावखौबो मोजां खोनायो इस नोंमारगौ इस बेनिफ्राय मालाथो लोगो हमगोन सबनिया बेनिफ्राय अबावथो लोगो हमगोन दाखिस्लिं सगाव दे होनबा आं रेडि जाना थाखाबाय